बर' माहारियारि फरायसा आफादा बनसुआ जोंनि मैया दाख्लैसो जोंनि थागिबि बर' मिसिं दिउरि जाय बिथांमोना गुवाहाटी नोगोरनि कामरुप मेट्र'नि आन्दाराव दिसपुर सार्कोलनि आन्दाराव बरबारि थंकिथेला गामियाव बाथौ मन्दिर बे ओनसोलावहाय दिनै जोंनि थागिबि बिथांमोना आलाय सिलाय आसाम सरकारजों उइदाउट प्रायर पारमिशन प्रायर नटिफिकेशन जेबो खबर गैयाबालानो बिथांमोना दिनै न' बां सिफायनानै होखारजादों। जोङो दिनै नुफैदों बेफोरबादि दिनै अखा बांखा बोथोराव दिनै न' बां सिफाय जानानै दिनै जोंनि बर' थागिबि दुखुथिया जोंनि न'खरनि मानसिफ्रा दिनै आलाय सिलाय जानांदों। बेनि थाखायनो दिनै जोङो बनसुआ जि एसे हायो जों अनसुंथाइ जों लानानै जों रायजोफोरनो होफैदों। जोङो 13-15 केजिसो कुइन्टेल माइरं जों होफैदों आरो 20-22 केजि दालि जों होफैदों आरो गोबां दै लोंनाय गोबां गाननाय जोमनाय जों जि एसे हायो जों कालेक्सन खालामनानै जों दिनै बे जोंनि न'खरनि हा होखार जानाय दिनै बिथांमोननो जों होफैदों। जोङो फैनानै जों खोनानो मोनदों आरो नुफैदों दि जोंनि थागिबि ट्राइबेल सुबुंफ्रा बर' हक मिसिं हक दिउरि हक खेबसे नङा खेबनै नङा गोबांबार जोंनि जायगायावनो आबै आबौनि हायावनो जोङो दिनै बेफोरबादि आलाय सिलाय होखारजाबाय थादों। बेफोरो दिनै साननो गोनां बाथ्रा जिथु जोंहा दिनै थागिबि हिसाबै इउनाइटेड नेशन्स डिक्लेरेशननि आयेन बादे जोंहा दिनै थागिबि हिसाबै एबा बेक्ति हिसाबै जोङो दिनै उदां आरो समानै गुबुन गुबुन गोजौ थाखोनि हारिसाफोर बादे दिनै जोंहा जौगानो आरो दिनै न' बां लुनानै थानो जोंहा मोन्थाय दं आरो बैफोरबादि गाज्रि खैसार डिसक्रिमिनेशनफोरनिफ्राय जों गोजानाव थानायनि जोंहा मोन्थाय आरो खाबु दङ। नाथाय बेफोरबादि आयेन बेफोरबादि जि जोंनि बर'फोरनि मोन्थाय बेफोरखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ दानिल' नङा गोबां समफोरनिफ्रायनो दिनै बिथांमोना जोंखौ नासयबोबाय थादों आरो जोंहा दिनै थागिबि हिसाबै जि भारत संबिधाननि सिङावहाय जि जोंहा दिनै शेड्युल्ड ट्राइब्स एन्ड शेड्युल्ड कास्ट शेड्युल्ड ट्राइब्स एन्ड आदार्स फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 नि मथै जोंहा दिनै थागिबि ट्राइबेलफ्रा जेरावखि जाया हाग्रा बंग्रा एबा प्रोटेक्टेड एरियासफ्रावहाय जोंहा दिनै न' लुनानै थानायनि जोंहा क्षमता दं। नाथाय बेफोरबायदि क्षमताखौ दिनै बिथांमोना जोंखौ नेवसिगारदों जोंनो होआखै। बिथांमोना गोसोबादि गावसिनि सुस्थ' मथन बादे मुलाम्फा बादे जोंनि थागिबिफोरखौ दिनै अबावबा होखारलाय अबावबा दिनै थिनहरलाय सोरखौबा न' बुख्रेबनाय बेफोरबादिखौ बिथांमोना खालामबाय थादों। दिनैहाय जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा बैफोरबादि नासयजानाय नेवसिजानाय बेफोरबादि दुखु जारला जोंनि बर' माहारियारि सुबुंफोरनि थाखाय एबा गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनि थाखाय जों गसंथेगोन आरो जेब्लायबो बिथांमोननि दुखु आरो खस्थ' खैफोदाव जों जेब्लायबो गसंगोन आरो जोङो दिनै बिथांमोननि बेफोरबादि दुखु जारला अखा समावहाय दिनै न' बां गैजाया आलाय सिलाय दिनै गसंनानै ओरैनो जिरायनानै अबेबा खना गफा बिथांमोना थादों। बिथांमोनखौ जोङो दिनै बिथांमोननि जानानै जोङो दिनै भारत आसाम सरकारखौ जों खावलायगोन जाय सरकारखौ जोंनि बिजेपि गभर्नमेन्टआ दिनै दैदेनदों बे बिथांमोनहा इमिडियेटलि साननै सानथामनि गेजेरावनो दिनै बिथांमोननो रिहेबिलिटेसन होनांगौ बिथांमोननो कम्पेनसेसन होनांगौ बिथांमोननो न' बां थानो थाखाय नैबे अखा बोथोराव लुनानै होनांगौ बिथांमोननो माखासे मेडिकेल सुबिदा माखासे दिनै सेनिटेसन दिनै फायखाना माखासे बेसिक निड्स दै लोंनाय जानाय लोंनाय गाननाय जोमनायनि खाबुखौ बिथांमोना साननै सानथामनि गेजेराव जोंनि होखारजानाय न'खरफोरनो बिथांमोना होनांगौ आरो बेजों लोगोसे जोङो बनसुनिफ्राय जों खावलायबावगोन
दे आसाम सरकारा सप्तासेनि गेजेरावनो बिथांमोननो बे जायगायावनो हानि एलटमेन्ट होनानै सेटलमेन्ट होफिननांगौ। बिथांमोना आसाम सरकारा जोंनि एपिल जोंनि खावलायनायखौ दिनै बिथांमोना खोनासङाब्ला जोङो दिनै आयेननि भाबै बेबस्था लानाय जागोन आरो जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो दिनै आन्दलन खालामनायनि प्रभिजन जानानै फैगोन आरो बिथांमोना खोनासंथाराब्ला दिनै जों तेजपुरखौ घेराव खालामनांगौ जानानै फैगोन आरो बिथांमोना दिनै बेखौबो खोनासङाब्ला दिनै आसामखौ जोङो इनडेफिनिट माने साननो हायै सम जों बन्द'बो खालामनांगौ जानानै फैगोन। जोङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि बे हायावनो जोंनि आबै आबौनि हायावनो जोङो दिनै बेफोरबादि गुबुन हारिफोरजों गादबजानाय आसाम सरकारजों बेफोरबादि बानायजाबाय थानाय दिनै बेनि हेंथायै जेब्लायबो जों गसंगोन आरो बेनि हेंथायै जों जेब्लायबो आवाज होगोन। दिनै जों बेयाव फैनानै नुदों बिथांमोनखौ जोंनि दिसपुरनि एसिस्टेन्ट कमिशनार अफ पुलिस बिथां हिमांशु दास बिथाङा सानसे आगोल फैनानै नायबिजिरफैदोंमोन। बे बिथाङा जोंनि थागिबि न'खरफोरजों सावरायफैदोंमोन नाथाय बिथाङा जेबो खिन्थालाङाखै। जास्ट ड्रेन बानायनायनि पलिसि होनानै बिथाङा जास्ट खिन्थालांदों। नाथाय दिनै बिथांमोननो खिन्थायालासिनो जाय बिथाङा बिदि होनलांदों अखानायै फुङाव 7थासोआव बिथांमोना सिखारस्लाबनो मोनाखै JCB लानानै दिनै बिथांमोननि न'खरखौ एरखुफैदों। बिथांमोननि न'खौ एरखुनानै फबफैजोबदों। दिनै बेयावहाय जों बुजिनो मोन्दों दि बिथांमोननि माखासे षड़यन्त्र पलिसि दङ जोंनि थागिबि बर' जोंनि मिसिं सोरबा दिउरि जोंनि ट्राइबेलफोरखौ एबा गुबुन गुबुन हारि हारिसाफोरखौ दिनै बेनिफ्राय होखारनायनि पलिसि बिथांमोननि डकुमेन्टसफ्रा दिनै माखासे हायाव फबजानानै दं। जों मिथिनो मोन्दों बियो मोनसे सरकारनि षड़यन्त्र जोंनि ट्राइबेल जोंनि थागिबिफोरखौ होखारनायनि। आरो दिनै जोंनि खाथियावनो जों नुनो मोन्दों जों नाहरबा नुनो मोनो दि जोंनि आसामनि चिफ मिनिस्टारनि पलिटिकेल एडभाइजार जयन्त मल्ल बरुवा बिथांनि रेसिडेन्सआ बै खाथि जों बिनि खाथियावनो जों नुनो मोनबावदों टाटा कम्पानिनिफ्राय टाटा जिन्जार हटेल दङ बिथांमोननि अबस्थायाबो एखे बिथांमोनखौ होखाराखै। आरो दिनै कच राजबंशी डेभेलपमेन्ट काउन्सिलनि माबा अफिस दङ एखे अबस्था। बादरुद्दिन आजमलनि हायाबो खाथियावनो दं बिथांमोना जेबो एफेक्टेड जायाखै आपत्ति जायाखै। नाथाय जोंनि थागिबि ट्राइबेलफोरा गोरिब दुखियाखाय दिनै बिथांमोना नारसिननो सम मोन्दों नामा? दिनै आं बेखौनो बुंनो सानदों दे जोंहा दिनै आसामाव 2 ट्राइबेल मिनिस्टार दङ केबिनेट मिनिस्टार दङ बिथांमोनहा दिनै जोंनि बे दुखुथिया न'खरनि अबस्थाफोरखौ बिथांमोननि थामोनथानि थाखाय बिथांमोननि रैखाथिनि थाखाय बिथांमोना सरकारजों थाबैनो सावरायनानै बिथांमोननो दिनै थांनानै थानायनि हा-हुनि बेबस्थाखौ जों होनांगौ बिथांमोननो होनांगौ। आं बनसुनि जानानै बेखौनो खावलायो।